मोजां नुदोंना लफाय ब्रेन्डनि बिथाङा ओरैबायदि मानसि अनसुला गोजां बोथोरफोरावबो बिदिनो गोजांनाय समाव ब्लेंकेट हिरि गामिफोराव बयनोबो राननानै हरग्रा मानसि। हेल' लोगोफोर, आं दिनैहाय नोंथांमोननो मोनसे बुस्थु खिथानो दै। बामनो नै फिसाजोसो बामजानो जालायबाय नै। Hi. Hello everyone. Hey did. Ayah. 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 Enggak ada जाबायलै आं माबा खिथानो। Yang खालाय. दे आं माबा खिथानो। ओरैबायदि मोजां ओरैबायदि साइजनि दख'ना आरोना। बेनो आं खिथानो नागिरनाया। ओमफ्राय आंनि चइस नङा दे बियो। ओमफ्रायो आंनि सेलेक्ट खालामनाय नङा। आंना बिदा गोदै उदालगुरिनिफ्राय हरनाय बियो गावनि चइस आरोना, गावनि एकदम गाव फसन जाना आंनो अननानै गिफ्ट हरनाय आरोना, बोसोर गोदाननि नामाव गिफ्ट हरनाय आरोना। ओमफ्राय लोगोफोर माबा आरोना, मा होनो आं बेखौहाय गाननानै खिन्थागोन। मानसिफोरा आंनि पस्ट होनायखौ बिराद मोजां नुदों होननानै बुंदों आरोना। ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोननिसिम। ओइ मा र' आं बे दख'नाखौ गाननानै खिथिनि आरोना। स' नोंथांमोना नायलांबाय थादै। जा मोजांखा आदानि चइस। एथ' मोजां हौवा मानसियानो बासिनानै दखानाव थांनानै बायनानै हरनो रोंलायदों नालाय आंनो जि मोजां मोनखादों आङो। आसरिक जा आदाया माबायदि नालाय मा र' नै फिसाजोआबो दख'ना गिम्ब्रु होलायनाय माबा फैबाय। बोरो मामियाव आं माबा दोननाया लकेट दोननाया माला दोननाया नोंखौ गानहोलायफा दे। फिसाजोआ बोराबबाय हायाखै खुलिनो। बेजों समान ग्रोब बेखौ बख'थ'दां नैबे मोनसेखौ क्रसखौ ना खायलेंसो जासिगोन नामा नोंनि मारिनायालाय। बेखौ खुलिथ'नो नामा? मोनथाम मोनब्रै गाननांगौ जाहैबाय। ओंखायनोथ' मोनथाम मोनब्रै माहा मोननैल'सो दा। हा मोजां नुदो। बेना नैयावसो जराया। गगोन मामे मा खालामनाय जादो इयो? मेगन सादो र' दख'नाखौ गाननो। मेगन सायो बिफानि खाथियाव थाबानो। What are you doing? र' मामे र'। मबाइलजोंसो देफैदों नामा बिलाय? माबाजों रिमटजों। रिमटजों नङा ओइ नोंना मा साजाना ओंख्रि नांनायना? ओंहाय ओंख्रि नांना फैबाय बेगाव सोना लाबोनाय। माबाखौ ओंख्रिखौ बायदि नै लोगोफोर मोजां नुदोंना? लफाय ब्रेन्डनि जि किउटखा ना? माबसे मोजां रोङो बेलाय आदायालाय। बासिना हरनो रोंथारो। सिख्लाफोराबो जि मोजां मोनबाय, रिल्स खालामबाय, भिडिअ खालामबाय, फट' लाबाय, दख'नाखौ जि मोजां मोनखाबाय सिख्लाफोराबो। जि मोजां मोनबाय आरोना बे दख'नाखौ। फै नै फिसाजोआ गुलुआ माबा गाबदों। मानो गाबदों? मेगन सादों। मेगन सायो बेहा बिमाखौ जारला। गानग्राफोरा मालाय मिथिजोबखायो ने? आंहासो फार्स्ट टाइम मोनबाय नै बिदानि अननायावहाय। जा मोजां मोनबाय आं। थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय आंनि बिदासो दै उदालगुरिनि। बिराद मोजां बयखौबो मदद होयो आरोना बे आदाया।
गोबां मानसिफोरनो सहाय होयो आरो माखासे नांगौ मुलिफोरखौ बिथांनिफ्राय मोननो हागोन गोबां मुलि मोननो हायो जेरै मा होनो फाइल्सनि बेनिफ्राय मानिबा बुंनो रोंलायलांलासो आङो बे आदानिफ्राय मोननो हागोन आरोना गोबांनो साइनास जानायफोरनि गोबां आरो बिदिनो उदै सानायफोरनि बिराद मोजां मुलि मोननो हायो लकेल अर्गानिक ओमफ्राय दा आङो भिडिअस खालामनाया बेनो आरोना आदानि गावनि गोसो गोरबोनिफ्राय अननानै हरनाय गिफ्ट चइस गावनि चइस बेखौहाय आं नोंथांमोननो फोरमायबाय आरो लोगोसे बिथाङा ओरैबायदि मानसि अनसुला गोजां बोथोरफोरावबो बिदिनो गोजांनाय समाव ब्लेंकेट हिरि गामिफोराव बयनोबो राननानै हरग्रा मानसि आरो दख'ना हरग्रा मानसि गामियाव बोराय बुरिफोरनो नङा होमबा राननानै हरग्रा मानसि बिराद गोसो गोथौनि मानसि आरोना आंना बिदाया ओमफ्राय बेखायनो नै बोसोर गोदानावबो आंहाबो मोनगान बावलायबाय दख'ना नै जोबोद किउट नोंथांमोना गोबाङानो बिराद मोजां होननानै बुंहरदों नाथाय बे आंनि चइस नङा आदानि चइस गावनि चइस खालामना हरनाय बिराद मोजां मोनबाय आंबो आरो गोबाङानो मोजां मोनबाय आरो आदानि चइसआ नायदो इसेबां समायना दख'ना बासिना हरनो रोङो आसुरिक ना लोगोफोर गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो